जोबोर गोजाम बाथ्रा। धरमपुर मुंनि गंसे रायजोआव राजा धरम राजा रायजो खुंबाय थादोंमोन। बिहा सासेल' फिसाज्ला दंमोन, बिर नारायण। बिर नारायणआ सोलो गैयै जाम्बा आखुनि। बिनिखायनो बिफा धरम राजा जोबोर जिंगासियोमोन दि गाव थैनानै थांब्ला फिसाज्लाया माबोरै रायजोखौ सालायलांगोन, मा जागोन रायजो राजाया जुदि मोजाङै सालायलांनो हायाब्ला। धरम राजा फिसाज्लाखौ गियानि सोलो गोनां जाथों साननानै गोजान रायजोआव सोलोंथाइ लानो थिनहरनो थिरांथा लायो। थां आफा, नों मोजां फरायनानै गियानि साननो गोरों मानसि जानानै फै। आफा, नों जिंगासिनो नाङा। आं मोजां सोलोंथाइ लानानै बे रायजोखौ सालायफैगोन। थादो आफा, आं थांनोसै। बिर नारायणआ गुबुन रायजोआव थांनायसै। नै बोसोर उनाव राजा धरम राजा गोब्राब बेरामाव गोग्लैबाय। धरम राजा फिसाज्लानो खस्थ' मस्थ' फंनैसो बाथ्रा लाइजामाव लिरना गालांनायसै आरो थैनानै थांनायसै। बिर नारायणआबो बिफा थैनायखौ खोनानानै गावनि रायजोआव फैफिननायसै। फिसा बिर नारायण, महाराजाया नोंथांनो गांसे लाइजाम लिरनानै गालांदों। नोंथाङा फरायनानै नायदो। बिर नारायणआ लाइजामखौ खेवनानै नायनायसै। फिसा बिर नारायण, सान्थ्रिफोरनो रावबो जायै रावबो जानो हायै बेसादखौसो जाहो। आंनि बे बाथ्राखौ बुजियाखैब्ला खर' मोनथानाव सोंना ला। बिर नारायणआ बिफाया लाइजामाव लिरना गालांनाय बाथ्रानि ओंथिखौ बुजि मोनाखिसै। बियो मन्थ्रिनाव सोंनोबो सानबाय, नाथाय सोंनो लाजिनायबो मोनबाय। दा गाव राजा जानानैबो फिसा बाथ्राखौनो बुजिना लानो हायाखिसैब्ला मा जागोन? बे आफा बुंनाय बाथ्रानि ओंथियाबा मा जाखो? रावबो जायै रावबो जानो हायै आरो बे खर' मोनथामा मा जिराद? नै नङा माथो, दासो हमदांनो हाबाय आं आफाया आंखौ मा बुंनाय। आफाया आंखौ बेसेन गोसानि रावबो सरासनस्रा सुबुङा बायना जानो हायै बेबादि जिरादखौसो जाहोनो थिनदों। आफाया आंखौ मोजां राजा जानायनिसो सोलो होलांदों। आंहाथ' बेखौनो बुजिनो हायाखैमोन। दे, आं आफा बुंनाय बादिनो खालामनोसै। बिर नारायणआ बिफाया गावखौ बेबादि खालामनो थोनलांदों होननानै गोबां बुरजा मोजां मोजां जाग्रा, जायखौ राजा महाराजाफ्राल' जानो हायो, बायनो हायो, बेफोरबादि खाजाखौ सान्थ्रिफोरनोबो लोगोसे राजमहलाव खामानि मावग्रा गासैनोबो जाहोग्रा जाबाय। राजमहलाव दाहोना रुवाथि आरो सान्थ्रिफोरा गासैबो जयै 2000सो दं। बिसोरनो जुदि बेबादि जाहोबाय थाब्ला धोनानो जोबलांगोन माथो। मन्थ्रिनि साननाय। महाराजा, बेबादि सानफ्रामबो सोलिबाय थाब्ला मा जागोन? जोंनि राजमहलनि धोनानो जोबलांगोन माथो। जिंगासिनो नाङा मन्थ्रि, आफाया आंखौ बेबादिनो खालामनो थिनलांदों। जोंनाव गोबां धोन दं, नोंथाङा जिंगासिनो नाङा। राजमहलाव सानफ्रामबो गोथाव गोथाव नायै बेदरै सान्थ्रिफोराबो मोनजाग्रा जाबाय। राजाया जाय आदारखौ जायो बे आदारखौनो सान्थ्रिफ्राबो मोनजाग्रा जाबाय। बिदिनो सानफ्रामबो मोनजाबाय थानानै सान्थ्रिफोराबो जोबोर खुसि। नै बिरदाव, बेबादि मोनजाबाय थाब्लाथ' हामबायलै। जोंनि गोदान राजाया जोबोर मोजां आरो जोंनि बेथनाबो बारायबाय। बेबादि जाबाय थाब्ला जोंबो माहाजोन जागोनलै। खामानि गैया मा गैया जादो आरो उन्दुबाय थादो। बिदि जाहोबाय थानानै लासै लासै राजानि सना रुफाया जोबलांबाय थाबाय। थेवबो बियो नेथ'वाखै। बिदिनो गोबाव सम सोलिबाय। नाथाय सानसेखालि, महाराजा, जोंनाव दा गरसेबो रां गैलिया। जों दा मा खालामबावनांगौ जाखो? सान्थ्रिफ्राबो न' थांजोब्बाय। बेखौनोथ' आंबो जिंगासिदों। आफानि बुंनाय बादिसो खालामदोंमोन आं, नाथाय दिनै बेफोर मा जाखो? मन्थ्रि, नोंबो साननैसो जिरायथ'दो। साननैसो जेबो राजसभा जिरायथ'ला। बिर नारायणआ जेबो राहा मोनाखिसै। बियो सोमोन्दोआव बिमानै जानाय गयस्रिनि खाथियाव थांनानै रां दाहार बिहैबाय। हाबानै राजा जालायलायनानै आंनावसो रां दाहार बिफैलायबाय। मोजां धेमालि खालामदे आनै नों। बिर नारायणनि रां बिनायखौ बिमानैया ओरैनोसो बुंदों सानबाय आरो धेमालि सानना जोबोर मिनिबायसो। बिर नारायणआ जेबो बुङालासिनो दुखुजों ओंखारलांनायसै। दा बियो मा खालामबावनो? बिदिनो दुखु जानानै बिर नारायणआ बिफां सायाव जिरायहैबाय। बे बिफां सिङावनो सासे बोराय मानसिबो जिरायनानै दंमोन। बोराय मानसिया बिखौ मा जादों सोंनायाव बुंबाय, मा बुंबावनो आबौ, आं जोबोर जाल्लायाव गोग्लैबाय। आफाया आंखौ थैनायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंलांदोंमोन, रावबो जायै रावबो जानो हायै, आरो बे बाथ्राखौ बुजियाब्ला खर' मोनथामनाव सोंना ला। आं बे मोननै बाथ्राखौनो बुजियासै आरो गोबां गोरोन्थि मावफ्लांबाय। फिसा, नों बे बाथ्राखौनो बुजियासै। खोनासं, नोम्फाया नोंखौ बयनिख्रुइबो खम बेसेन एबा रावबो जायै, बायनानै जायै, गारनाय बायदि बेसादनि बाथ्रा बुंदों आरो खर' मोनथाम आं बादि बोराय मानसिखौनो बुङो। सिनस्रि गेटआ जिरायब्ला हान्थुजों खर'जों समान,
हान्थु मोननै खर' मोनसे जाबाय खर' मोनथाम। बिर नारायणआ बोरायनि बिदि बुंनायावसो बुजि मोनबाय बियो उल्थासो मावफ्लांबाय। बियो बिनिफ्राय गोख्रै सिखारनानै रायजो फारसे खारलांनायसै आरो दानिया बियो लासै लासै मोजां रायजो खुंनो हमलांनायसै आरो बोसोरसे उनावनो बिर नारायणनि रायजोआ धोन दौलतजों बुंफबफिननायसै।